Good morning लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाबोलायबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ होननानै आंबो मोजाङै दङ दायो दिनैहाय जालायबाय ओंखारलायबाय फेमिलिजोंहाय बेसेबा गोबावनि उनावहाय ओरैहाय जोङो गसाइगाव तुलसिबिल सौथारासिम थांनो ओंखारदों आरो ना दिनै थ' सानलायबाय नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामसैलाय होननानै स' नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांबाय थानोलाय मा होनो लोगोफोर थ'दोंबा आंजोंहाय थ'फादो ओरैबायदि गिदिर जायोना आलिन्टक फुजानि बाजार गारियानो गारि ओरैबायदि गारि जेरावबो काजलगाव चिरां फाइनालि जोङो सफैबाय मोनफैबाय फाइनालि मोनफैबाय सोरनाव फैदो नावफ्रा सोरनाव फैदो सफैबाय मेंलायलायबाय जि गोजान ओरैबायदि समायना आरोना गामिया लोगोफोर तुलसिबिल होनो तुलसिबिलाव फैदों आरोना जि समायनाथार आरोना बे आइमोननि न'आ ओमफ्राय बागानाबो ओमफ्रायो फुख्रिबो दङ आरोना सेर माने आंनि हासबेन्डनि बिमादैनि न'आव जों फैदों आरोना ओमफ्राय आरो हाबलांबावगोन आरो आंनि हासबेन्डनि बिमायंनि न'आवबो हाबलांगोन लारि हाबलांजोबगोन आरो जों दिनैहाय हो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय दे जि समायना मोनो आरोना आं बे बिसिनाव फैनो बिराद मोजां मोनो आरो बिराद समायना नोंथांमोना नुनो हादोंना नै लामा सेर बिउटिफुल प्लेस जाखो बाबा आयौ हाबाब आइयालाय जायोना जाया ओमफ्राय माखौ जागोन साहाखौ लोंनानै लाग्रोनोसै नारेंखल लादु आइया हानगासिनो नै समोसा आंबो जायालै समोसाखौ सिंग्राखौ हजम जाथारा सुंदर है ना ग्लास तो बहुत सुंदर है ना बाबाई गोथाव मोनदों बाबा
मोजां बिबार बारदों फुला जोङो एकदम सा सु जाखां माखां दानिया जोङो आरो मोनसे न'खराव थांनोसैलाय आंनि बिखुनजोनि बिब'नि न'आव हाबहैनोसैलाय आरोना ओमफ्राय बिदिनो आरोबाव बिसिनिफ्राय आरो मोनसे फेमिलियाव थांबावगोन अब्ला नायलांबाय था फैयै फैफिनना माबानै ट्रेन फैगासिनो गेटआ बन्द आरोना ओमफ्राय नेथ'नानै दङ आरोना बियो जाहैबाय गाइसमोन क्या थायो सौथारा हा आमिन खाथा रायजोफोर आमिन खाथा दिल्लीनिफ्राय आमिन खाथासिम थांगासिनो आरो आमिन खाथानिफ्राय जोङो थांबावगोन मा मोनलाय हा लुसुद बिल थांबावगोन बा नायलांबाय था नोंथांमोना जों फेमिलि फैदों बर' मोनबाय खानायखौ आं खाथबनानै लाबाय बर' मोनसोबाय बिराद फाइनालि नै सौफैबाय दानिया आमेन खाथायावहाय आरोना लोगोफोर फैखांखाबाय सिगांहायबो आंनि भिडिअसफ्राव नुखाबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनै फैफिनलायबाय आरोना सौफैलायबाय अबे दे आयै थांबाय थादों दरजा सौफैलायबाय जोङो दानिया आमेन खाथायावहाय आमेन खाथा बिसिनियाव दसे थानानैहाय जोङो लुसिड बिलाव थांसै आरोना लुसिड बिलावहाय आंनि हासबेन्डनि जोनोम जायगा ओमफ्राय जोंनि न' दङ आरोना बेयाव थांनोसै आरो आंनि हासबेन्डनि न' दङ नालाय बेहाय एसे थांगोन आरो जों होमबा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा बेसे गोबाव थानाय जायो आयंमोननि न'आवहाय आयंसो होनो आं एक्सुवेलि बिखुनजो जायो ओमफ्राय जों बे सोमोन्दोआवनो आंनि फिसाया जा सोमोन्दोखौ गाबज्रि बेखौनो बुङो आयं होनो नालाय आंबो आयंखौनो बुङो आरोना आयै होनबाय थालायलाया आरोखि ना खबरलाय मा खबर रायजो राजा नोंथांमोन क्या खबर है नोंखौ देखाय सुदा हाउ आर यू क्या खबर है नोंनालाय मा खबर मोजां बेवाइनि फिसा गथ'फोर आरोना फिसाला सानै आरो बिसोरो मा क्लास मोनखो देलाय खिन्थालाय ओमफ्राय दसे जिरायनोसै अब्ला स्टे टिउन दानिया ओंखारबाय दायो मोनसे न'आव हाबहैनोसै ना मा होनो बाबा ना बाबा आमि लास्ट दुब्लि गेजेर लामा सिं हाग्रा थांगासिनो ना राइट लेफ्ट ओरै आं ओरैसो बायदि मोनदोंमोन अरे दुब्ली है एकदम मस्त जगह है रे क्या फ्रेश हवा वाव ब्यूटीफुल प्लेस गामिनि मजा बाबा गामियाव फैबा बिदिनो मजा मोनो बाबा इसलिए कभी गांव में आके हाँ पापा को बोलो यहाँ पे आके घर बनाने के लिए ऐसे तो करते हैं क्या मतलब गांव में नहीं गांव के बाहर रहते हैं ये रास्ता बहुत खराब है ये राम Finally फैबाय जोङो गाइसमोन
दाना बेहाय बेसे गोबाव थानाय जायो नायनोसै बेहाय जोङो लान्च खालामगोन माने साननि ओंखामखौ जों बेहायसो जागोन आरोना बेहायसो जानानै ओंखारलांगोन आं बेखौ सोंनो बावबाय थायो सोर फैखो बांथुरा फैबाय दाख्लै माबायाव ना मा होनदों फैदो जिरायफैदो मंगलबाराव सफैदों मंगलबाराव आदै सासेया फैबायनो मा होनदों आदै सासे दंबावो ना आदै बांथोरनि फंबाय बे फैबायनो न'आव दाना माबा What a beautiful flower ना जि मोजां बारदों र' बाबा जि मोजां बारदों स' लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय जोबोद नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच जोङो दायो जाखां लोंखां एसे जिरायनानै थांफिननोसै न'आवहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैहाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय